गिबि गिबि खुलुमबाय दिनैहाय फुंबेला जों 9टासोनिफ्राय दासिम 8टासो मडेल अंगनबादि सेन्टारखौ जों बेखेवनानै लाफुंनो हाबाय बेवहाय जरसिमलागुरि हिसाबै बे लास्ट जाफैबाय थ' गिबि गिबि आङो आसाम सरकारखौ बाख्नायगोन मानो होनोबा आसाम गभर्नमेन्टनि बा नाबार्डनि जे स्किम जे मडेल अंगनबादि सेन्टार बेखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बा सेन्ट्रेलनि फान्डजों लुफुंनाय जादों आरो बेवहाय नेतृत्व होदों जोंहा मानगोनां जोंनिनो 2 नं दतमा समस्तिनि मानगोनां रबिराम नार्जारि एमएलए सार बिथांखौ गिबि गिबि धन्यबाद होबाय आरो बेवहाय जाय बिथांमोना एजुकेट खालामदों बा एजुकेसनाव दायित्व लाफादों जा मानगोनां बिडिअ बिथां दं जा सिडिपिअ मेडाम दं आरो बिथांनिनो माखासे स्टाफफोर जेरै सुपारभाइजार मानजाथाव बिथांमोन दं बिथांमोनखौबो साबायखर बावदों बे न'खौ लुफुंनानै होनायाव बिथांमोननि कन्ट्रिबिउसन दं बेखौ आङो गिबि गिबि बे ओनसोलनि एमसिएलए हिसाबै बिथांमोननो आङो साबायखर बावबाय आरो बे ओनसोलनि रायजो राजा बा बे जों जायखौ खुलिनानै होबोदों बे बिथांमोनखौ आं खावलायगोन बिथांमोना जाहाथे गावसिनिनो बे एसेट्स हिसाबै बिथांमोननिनो धोन हिसाबै बिथांमोना जाहाथे जोथोन लायो आरो जोंनि जे थांखि जे उद्देश्य जे सुबुं सम्पद दानायनि जे थांखि बे निस्सय मोगथां महर मोनो बिनि थाखाय आङो साफ्रोमखौबो खावलायबाय आरो इयुनाव जोङो नाजाबावगोन बेबायदि गोबां ओनसोलाव दिनैसिम दासिम बे अंगनबादि सेन्टार गैयाबालानो माबेबा क्लाबाव माबेबा सोरनिबा न'आव जोङो क्लास लानो गोनां जागासिनो दं बेखौ आसा खालामदों निस्सय आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ खुब खम समायावनो निस्सय समाधान खालामनो हागोन होननानै जोंहा आसा दं बेखौनो खावलायदों गिबियाव आं खावलायखादों बे ओनसोलनि गार्जेन बिथांमोन गावबुरा गामिगोराजों लोगोसे बे ओनसोलनि व्यक्तिफोरखौ आं गोसो खावलायदों बिथांमोनखौ गावसोरनिनो सम्पति हिसाबै गावनि अफिस हिसाबै जाहाथे जोथोन लानानै गोबाव सम बेखौ जोंनो नांगौ रोखोमै जों जाहाथे बेबहार खालामनो हायो बेनि थाखाय आं बयखौबो खावलायबाय Join gaya sir.